Hello guys, welcome to my Bodoland Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननो WhatsApp ट्रिकनि सोमोन्दै दिन्थिगोन। मोनथाम ट्रिकनि सोमोन्दै दिन्थिगोन। नोंथांमोना बे सेक्रेट कोडनि सोमोन्दै मिथियाबो जानो हागौ। नोंथांमोननो आं बे सेक्रेट कोडखौ दिन्थिगोन। दा माबायदि माने बेलेग स्टाइलयै जोङो टाइप खालामनानै सेन्ड खालामनाय बेखौबो दिन्थिगोन। नाथाय मोनथाम बिथिंखौबो जों दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथां साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनावबो खेबसे क्लिक खालामनानै हो मानोबा फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। नोंथांमोननि गिबियावनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोलेले नुयोब्ला मोजां साफा नुवाखैब्ला खेबसे बोफिननानै नाय अब्लानो साफा जागोन। मानो फार्स्ट स्टार्टिं नायनाय समाव एसे बोरैबा मोलेले जायो आरो बेखायनो नोंथांमोना एसे बोफिननानै नायब्लानो जाबाय भिडिअखौ अब्लानो साफा जागोन। दायो मोनसे सेक्रेट कोडनि सोमोन्दै दिन्थिगोन जे दा आं बेवहाय हेल' टाइप खालामबाय। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे गोजौनि आरो बे गाहायनि हेल' नुदोंना बे गोजौनि गिबियावनो हरदों नायदोंमोन। दा बेवहाय गोदोर माने बोल्ड स्टाइल बेवहाय सेन्ड जादों। दा बे कोडखौ माबायदि होनानै सेन्ड खालामबा मोजां जागोन हेल' स्टार आरो मोनसे स्टार होफिनबाय बेनि उनाव सेन्ड खालामना होबाय अब्ला मा जाखो बोल्ड सिस्टेम सेन्ड जाहैबाय। दा बिदि नोंथाङा लोगोफोरनाव बेबायदि सेन्ड खालामनो हागोन। आरो मोनसेबाव दङ हाइफेन ओमफ्राय हेल' बेखौनो होफिनना हो बेनि उनाव मा सिस्टेम जाहैबाय इटारनिक सिस्टेम जाबाय बियो। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेबायदिनो नोंथांमोना टाइप खालामनानै लोगोफोरनो सेन्ड खालामनो हागोन। आरो मोनसेबाव नोंथांमोना दिन्थिगोन बेखौ होबाय बेनि उनाव सेन्ड खालामना होबाय। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गेजेराव दानाय बेबायदि नोंथाङा मा लोगोफोरनो सेन्ड खालामनो हागोन आरो बे मोनसे निउ सेक्रेट कोड नोंथांमोना बेखौ इउज खालाम। आरो मोनसे सेकेन्ड ट्रिकखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दा जेनेबा आं सासे लोगोनो WhatsAppआव SMS हरबाय आरो SMS फैबाय आरो ना साप'ज बे मोनसे WhatsAppखौ आं बानायगोन नालाय र' सेकेन्ड ट्रिकखौ आङो नोंथांमोननो माने WhatsAppआव SMS सेन्ड खालामनानै दिन्थिनि जे बे आंनिनो WhatsApp बियो WhatsApp बिजनेसनिफ्राय आं सेन्ड खालामनि जेरै हेल' बिदि जायखिजाया टाइप खालामबाय आरो बिदि टाइप खालामबाय। दा बेयो मा जागोन जुदि बे नोंथांनि लोगोआ जुदि नोंथांनो जुदि SMS हरोब्ला जे माबा मोनसे समाव जे ओरैबायदि जायो दा बिथांनि SMS खौ नायनो बायो आरो दा बिथाङा नोंथांनि SMS खौ नायनानै जुदि नोंथाङा जुदि बिनो रिप्लाय हरफिनाबा बिथाङाथ' दुखु मोनगोन माबा मोनसे इम्परटेन्ट समाव। दा बेखायनो बिथाङा सानगोन जे माने रिप्लाय हरफिनाखै नाथाय बेखौ नोंखौ जि बे SMS खौ नायदों बेखौ बियो मिथियालासिनो माने ब्लु टिक दिन्थियालासिनो बेखौ माबायदि नायनो हायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन जे बिथाङा नोंथांनि लोगोआ मिथिनाय नङा जे बियो SMS खौ नायबाय होननानै। नाथाय आच्चा नोंथाङा बेखौ नायना लाग्रो बेनि उनावहाय दा SMS हरबाय नालाय आं बेखौ नोंथांमोननो प्रुफ हिसाबै दिन्थिबा नोंथांमोनखौ मोनगोन। दा बे मोनथाम SMS दय आं हरबाय नङा होमबा दा बे SMS हरनायखौ माबायदियै माने बिथाङा आंखौ नायबाय होननानै मिथिया। दा गिबियावनो नोंथांमोना मा खालाम बेखौ नायथ'नाङा नोंथाङा बेखौ मा खालाम मड फ्लाइट खालामनांगोन माने अफलाइन मड बिदि खालामनांगोन। दा बेखौ बिदि खालामनानै नोंथाङा मा खालाम बे SMS खौ नायब्लानो जाबाय। SMS खौ नायनानै आं जुदि बेखौ अफलाइन मड खालामो नै सिंनिखौ बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेखौ जुदि खालामो अब्ला मा जागोन रेकर्डआ बन्द' जालांगोन। थेवब्लाबो आं नोंथांमोनखौ बुंबाय नोंथाङा बेखौ खालामनानै SMS खौ नायब्लानो जाबाय उनाव बे WhatsAppआव दानना होब्लानो जागोन। बुजिबायना नोंथांमोन? दा बे ट्रिकखौ नोंथाङा बाहायनो हागोन। दा बे सेकेन्ड ट्रिकआ बेनो आरो थार्ड ट्रिकखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दा बेवहाय नोंथांमोना फेक WhatsApp टाइप खालाम। फेक WhatsApp टाइप खालामनानै बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनानै ला 12,000 बे 746 बेवहाय डाउनलड जादों।
बेखौ नोंथांमोना मा इनस्टल खालामनानै इउज खालाम। बेयो मा खामानि मावो नोंथांमोन आं दिन्थिनो बेयाव एप्सखौ अपेन जाग्रोनो हो इनस्टलिं जाग्रोनो हो बेखौ इनस्टल जाबाय नोंथांमोन दा आं बेखौ अपेन खालामबाय दा अपेन खालामनानै मा ओंखारो नोंथांमोना नायदो दसे धैर्य हमना नाय नोंथांमोन भिडिअखौ स्किप खालामनाङा दसे समल' दंबावो आरो नोंथांमोन बेवहाय टेक्सट नुदों नङा होमबा नोंथांमोना दा नोंथांमोना बिदि इन्टारफेस नुगोन बेनि उनाव बेवहाय क्लिक खालामनानै नोंथाङा जायनि माने SMS खौ फैहोगोन बेनि नेमखौ लिरबानो जाबाय बा साप'ज सिख्ला सासेनि नेम लिरबाय बेनिफ्राय फट'बो होना लानो हागोन नोंथां बेवहाय बे सिख्ला सासेनि फट'खौ होना लानो हागोन बेखौ आं दिन्थिबाय थालासै होनानै अनलाइन दिन्थिबाय थाहोनोबो हागोन आरो टाइपिं खालामबाय थानायबो दिन्थिहोनो हागोन बे नोंथांनि बे माबायाव स्क्रिनाव आচ্ছা बेखौ आं सेभ खालामबाय ओमफ्राय सेभ खालामनानै दायो मा खालामनो हागोन SMS खालामनो हागोन नोंथांमोना नायदो बे टाइपिं आं दहाय टाइपिं खालामबाय थादों अनलाइनबो दोननो हागोन टाइपिं खालामनायबो दोननो हागोन दा लिरना हरबाय हेल' बे सेन्ड जाबाय नङा होमबा लोगो लोगो नायनाय दा बिदिनो नोंथाङा टेक्सट खालामनो हागोन नोंथांमोन आरो मोनसेबाव दोङो आरो मोनसेया मोजां जायो नोंथांमोन सरि नोंथांमोन नै मोनसेया मोजां जायो नोंथांमोन टेक्सट कनभारसेसना बे सिङाव नाय गाहायाव ओमफ्राय बेनि आइकनखौ मोजाङै नायना ला नोंथांमोन दा बेखौ आं नोंथांमोननो इनस्टल खालामनानै दिन्थिनि एप्सखौ आं अपेन खालामबाय नोंथांमोन दा नोंथाङा दहायनि बायदिनो मा खालामनो हागोन नेमखौ टाइप खालाम जायखिजाया सिख्लासानि नाम बेनि उनाव सार्च स्टेटास फट'बो होना लानो हागोन नोंथांमोन जायखौ नोंथाङा लोगोफोरनो प्रेंक खालामनो थाखाय दा बे अनलाइन खालामनो ना टाइपिं खालामनो बेखौबो नोंथाङा होनो हागोन सेभ प्रफाइल खालामनानै ला बेनि उनाव नोंथाङा सेन्ड खालाम अनलाइन नोंथांमोना अनलाइन नुदों बेवहाय दा बेनि उनाव आरो स्ल' जादों नोंथांमोना बे गोजौआव नुनो मोनदों बे थ्रि डटआव थुबानो जाबाय जुदि नोंथाङा सेन्ड खालामनोबा सेन्ड खालामबाय बेनि उनाव जुदि रिसिभार बै जाय सेन्ड खालामगोन नोंथांनाव हेल' बिदि माने रिप्लाय होगोन दा फट' सट' नुगोन नोंथाङा लोगोफोरनो प्रेंक खालामनो हागोन बेखिनियानोसै नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड्स बाय बाय